आरो बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आं बुंबावनो नागिरदों जे फैलाव आं फंबाय होनो आंखौ आदा होनो दिनै फैलावा MCLA जादों उदालगुरिनि आरो बे आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि NDPनि धीरेन बर' बिथांमोनखौ आं खावलायलांनो नागिरदों जे नोंथांमोननि NDPनि जोनोम जायगाया लायनो लालबराहि दाबो बिथांमोना बुंना लायो NDPनि जोनोम जायगाया लालबराहि जुदि लालबराहियानो मारमोनब्ला दिनै लालबराहिखौ बिटिआरआव सोसननो नागिरदों कमिसननि दारै होमब्ला बै नोंथांनि जोनोम जायगा जोनोम जाग्रा नोंनि जायगाया बिटिआरआव हाबनो नागिरनायखौ मानो लुबैयाखै लुबैदों जानो बिसोरो लुबैयाखै खारन हाग्रामायानो बिटिआर चुक्तिनि मोनसेबो दफा मावफुंना होआ होननानै बुंखानायखौ खोनानानैबो दिनै बिथांमोना हाग्रामाजों खिथु नङा होमबा जुदि नोंथांमोना NDP थारानोब्ला बर'नि खामानि मावथारदोंब्ला बर' जातिखौ सिबिनोनो फैथारदोंमोनब्ला बे फंसे बाथ्राखौ मानो बुंनो हायाखै सार नोंथांनि बुंनाया एसे गोरोन्थि जाबाय नामा बे बाथ्राखौथ' बुंनो हानांगौमोन खिन्थु दिनै बुङा मानो बुङा बिदिब्ला नोंथांमोननि साननायाबो नङा सनितपुरबासिनि थाखाय नोंथांमोनाबो मावनो ओंखारबोआखै बे सनितपुराव NDPनि थाखाय NDPफ्राबो गावथार जाबाय जोंनि आइ आफाफोरा बुख्रुब जाबाय हयथ' सोरबा जोंनि बिब' बिनानावा जिनाहारि जानांबाय हयथ' सोरबा जोंनि आदा बाजैमोना फिसाला खोमा जानांबाय बुख्रुब जाबाय केस जाबाय बै बिथांमोन NDPनि फंबाय बिदा फंबायमोना डिजिगनेटेड केम्पआव थाबाय थानायखौनो लुबैदोंमोन नामा बिटिआर एकर्डजों जे दिनै बिथांमोना गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावजों ग्रें ग्रें थांनानै रायजो जाहैनो हाहैबाय आरो बे एकर्डनि दारैनो बिथांमोननि संस्थापननि थाखाय मोनसे सुक्तियाव फैबाय बिथांमोना दिनै जा एसे मोनो सरकारनिफ्राय मोनबाय बेखौ मा लुबैयाखैमोन नामा बेखौ मा फैलावमोना लुबैया नामा बेखौ मा धीरेना लुबैया नामा बेखौ मा हाग्रामोना लुबैया नामा बेखौ चन्दन ब्रह्ममोना लुबैया नामा जोंनि NDPनि बिदा फंबाय डिजिगनेटेड केम्पनिफ्राय फैनानै न'आव रायजो जाफैनायखौ बिथांमोना लुबैया नामा आंनि सोंनाया बे आरो बेखौ बिथांमोना रायजो राजानो ख्रा ख्रा बुंफै